खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जुन बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोनांथार खामानिखौ लानानै गोजान जायगायाव दावबायहैनांनो हागौ। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। वृष राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा। साननायफोरा फैमाल थांगोन। मिथुन राशि। लामा हान्थिनायाव हरखाबै खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ। सांग्राङै सोलिनाया गाहाम। कर्क राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसारनो हागोन। गोजौ फारसे जौगालांगोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जानो हागौ। रांखावरि बिथिङाव गोग्लैसोगोन गाज्रि सान। कन्या राशि। मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोखौ उरां-फारां मोनबाय थागोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना साजा मोननांनो हागौ। दुखु दाहानि सान जागोन। वृश्चिक राशि। गोजानाव थानाय आंगोखौ हरखाबै लोगो मोननो हागौ। गोसोआ रंजाखांनाय मोनगोन। धनु राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। दसे समबो जिरायना थानो सम मोननाय नङा। मकर राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा। उसु-खुथुजोंनो समा बारलांगोन। कुम्भ राशि। फिसा बाथ्राखौ लानानै लोगोथिनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिलायनो हागौ। सुथुर सानलायनाय सोमजिगोन। मीन राशि। हरखाबै नोंथाङा गोजान जायगायाव थांनो हागौ। गोसोआव गुलुं-गुजुं साननाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।